नाम फानदोंना एन्टारटेनमेन्ट आं नोंखौ जादों एन्टारटेनमेन्ट आरो बे मैखोम गुन्दा हेकार नोंखौ दाथारखायो आं मा खालामो सिदा सिदिखा फैसा 3000 होनानै बेबायदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों आच्छा दासो बुजिबाय हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों फरायबाय अनलायग्रा लोगोफोर होनदों नामा औ अनलायग्रा लोगोफोर आरोखि ओमफ्राय दावबो नोंहाबो अनलायग्रा लोगोफोर होनला गोदान बोसोरनिब्रा गोदान बोसोरनि माबा मोनसे होनदो हाय बेल' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नङा होमबा ससे इन्ट्र'आवहाय आरो थाम्बनेल आरो टाइटेलाव जेब्लाखि जोंहा मा होनगोन माने एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौहाय सासे सोरबा मैखोम होननाय सेंग्रा ना बोराय बेखौथ' मिथिला बिथाङा माने एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौहाय बै सोरबा सिख्ला ना हिन्जाव ना हाबा जाखानाय बेखौहाय माने 3000 थाखा होनानैहाय गावजों माने गाज्रि सोमोन्दो लाखिलायदों होननानै माने बै हिन्जावखौ बुंहोदों जाहैदों बै माबाया केबल टाइम मैखोम होननाया नङा होमबा मैखोम आरोखि बे मैखोम सोर मैखोम आंथ' सिनाया सोरबा सिनायब्ला अननानै बे मैखोमनि माबाखौहाय फेसबुकफ्राव नोंथाङा फेसबुकफ्राव नायदोंबा मैखोमनि माबाखौहाय फट'खौ आंनो हरलाय ओमफ्राय इउटुबाव नायदोंबा बैनि फेसबुक या इउटुबनि लिंकफोरखौहाय आंनो माबायाव हरलाय लोगोफोर कमेन्ट बक्सआवहाय ओमफ्राय ओरैबायदि दिनैनि दिनावहाय माने एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ माने नंगौना नङा बेफोरखौहायसो माने फासायनो नागिरदों आरोखि बैयो मैखोम होननाया माने थांनाय समफ्रावहाय मैखोमखौहाय माने एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ भिडिअ बानायदों जाहैदों दा भिडिअ बानायनायखाय माने बेसेबांबा गोबावनि उनावसो माबाखौहाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौहाय माने खिथेर लाफिनदों आरोखि लोगोफोर बिदिसो जायो नङा होमबा बिराद गोबावनि उनावसो खिथेर लाफिनो आरोखि लोगोफोर दा बेखायनो माने एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ बै सिख्लाखौ मोजाङै सेबदों माब्रै जानाय माब्रै ओमफ्राय बेखौहाय माने नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मिन्थिखागोन माने एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौहाय 3000 फैसा लानानैसो माने देहायारि सोमोन्दो लाखिनाय दङ होननानै बुंदों जाहैदों ओमफ्राय माने गावबो बायनो बिफ्लादों आरोखि भिडिअ कल माने कल रेकर्ड कल माबानायाव रायलायनायाव फन रायलायनायाव माने 20,000नि गावबो बायनो नागिरफ्लालायदों आरोखि लेंहरफ्लालायलायदों ओमफ्राय जोबनायाव मा बुंहैखो गोबां मिथिखाबाय माने गावजोंहाय नोंजों सोर बेफोरबायदि दासिमाव जाखो होनना बुंनायाव माने एन्टारटेनमेन्ट होननानैबो बुंदों आरोखि ओमफ्राय दिनै एन्टारटेनमेन्टआ न'खराव दावराव आरो बेजों लोगोसे गरम दा बेनो आरोखि लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौहाय ससे क्लिपखौ नायनानै ला ओमफ्राय मिन्थिगोन आरोखि मा खालामो हेलौ औ रंगिता खोथायाथ' बिराद देरबायलै नोंथ' बिराद जारला खालामबाय आंखौ बिराद फेसबुकाव भाइरेल जागासिनो दङ नोंखौ जादों होननानै आरो आंहा हिन्जावजोंबो रायजाहरगासिनो दङ आरो न'खरजोंबो रायजाहरगासिनो दङ आंहा नोंखौ जादों होननानै आच्छा मा हिसाबै जेन'बा नोंसोर आंखौ बेबायदि खालामबाय थाखो दे बुं आं नोंनि मा दाय मावदों आं नोंखौ मा खालामदों जेन'बा दे बुं माबा मैखोमखौ नोङो सिगाङाव भिडिअ माबा होगारदोंमोनलायनो बियो आंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों मारै नोङो गोदो माबा मैखोमखौ सिगाङाव माबा गाज्रि माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो आंखौहाय फैसा 3000 होनानै बेबायदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों आच्छा दासो बुजिबाय आं खोथाखौ माने आं गोदो मैखोमखौ मोनसे टाइमाव इउटुबाव हगारदोंमोन नालाय बे मानसिफोरखौ भाइरेल खालामनायनि सायाव ओमफ्रायहाय नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि बुंहोदों ना माबे माने आंखौहाय सिखामोनो बिदि बुंखो नोंबोथ' होननाङा ना आंखौ बिदि मिथिगौ बे बुंनो थिनबाय नालाय आं बुंबाय आं बिदि भिडिअ माबा भाइरेल खालामगोन मागोन आं मिथियाना माने भाइरेल खालामा नोंसो मिथिखायो बे मैखोमखौ होमबा नोंबो मैखोमनिसो लोगो ना मारै मैखोमजों लोगो नङा सिगाङाव माने रायलायलाबायोमोन एसे आच्छा होमबा मैखोमासो नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ एन्टारटेनमेन्टजों जाजादों होनो थिनदों आरोखि ना थै सिखामोन गलाबाय लोंनाय मैखोम बुन्दा आं मानियालाय बेखौ मा खालिबो ओइ मैखोम अबाव दं नोंलाय गयदा आंथ' लोगो हमनांगौलै नोंसोरखौ आं मा खालिबो होनखाबाय आं हानाय नङा खिन्थु आं बिराद डेन्जारजों लोगो दा हमसै माने आंहा एसे उसुबिदा जागोन ना मानो मा जायाव माने आं हौवानावसो फैबाय आंथ' बिदि होनजायाब्रा आंथ' नङै खोथाखौ आं बिदि बोरै होनजानो जेन'बा माने मैखोमखौ आं मोनसे टाइमाव
बुंहरदो बा आंलाय मा मिथिगौ आंनो बिदि बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय मा मैखोमनि नाम्बार हरानो दानो हर ओइ लालाय हर नोंनाव मैखोम नाम्बार दं दा औ दङ हर ओइ लालाय सुइट ला मैखोम नाम्बार लालाय दे हनै दे नाम्बारा खिथा दे नांगौ आंनो आं मानियालै मानसिखौ होमबा नों फैसाखौ लादों आरो बिनिफ्राय 3000 ओमफ्रायसो आंखौ बिदि बुंदों आरो नोंबो ना मारै नों बिदि बुंनो नाङाब्रा आंनाव आजां गाजां आं बुंनाम जायो बेबायदि आच्छा माने आङो मोनसे टाइमाव आं मोनसे रायजोफोर माने मैखोमखौ आं मोनसे टाइमाव मानसिफोर भिडिअ भाइरेल खालामग्रा हिसाबै आं बेखौ बुंदोंमोन हा ओमफ्राय बे सिख्लानो बे 3000 फैसा होनानै आंखौहाय एन्टारटेनमेन्टजों जादों होननानै बे आंखौ भिडिअ बुंनो थिनदों दा फुरि हिनजावा बुंना लाबाय बे खोथाया सैथो नङा दे खिथा नङाबा लोगो मोनगोन होनखाबाय आं नंगौ आं डाइरेक्ट बुङो दे ओइ नाम्बारा खिथा दे नाम्बारा लादो दे खिथा नाम्बारा 7349 7349 59 734959 औ 734959 ओमफ्राय 6810 जायासै ना सुमित 6810 स्क्रिनशट होनानै लाबाय नाम्बारखौ 6810 ना मा होनदों औ ए लास्टआव 0 दंबावो दा गोसोआव ला मिथिबाय बेमोन जायखिजाया खिन्थु होनखाबाय आं जुदि बायसान्स माबा मोनसे जानांगौबा आं लोगो हमजोबनो गोनां जागोन खिन्थु आं होनखाबाय आं बिदि नङै खोथाखौ आं बुंजाया दे मिथिबाय नानि होनखायो आङो नोंबो बुंनो नाङामोन बे बाथ्राखौ नोंबो सानै हनै बुंनांगौमोन मिथिबाय नों बे मानसिखौ मिथिखागौ भिडिअ भाइरेल खालामग्रा मानसि होननानै आंखौ माने बे आंखौ गाख्लायनो बायदिसिना होनदों ना मा होनदों नों बिदिनो गावखौ भिडिअ बा गाज्रि भिडिअ खालामनायनि बिदि बुंनो थिनदों आरो आंखौ ओमफ्राय आं जेबो मिथिला बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय आंलाय ओरैनो खेलायदोंसो सानदोंना ओमफ्राय आंबो बुंबाय आंखौ नालिखौ गाख्लायग्रा क'क्राझाराव सोर बिलाय नालिखौ गाख्लायग्रायालाय दं नामा सोरबा गाख्लायग्रा नायनां बिगुरनि आं मानियालाय बे मैखोमखौ ओइ मैखोम दंमा फैलाय मा खालिबो बुथारला नोंखौ दाबो बिगुर बुथारफैयो आं नोंखौ मा खालिबो सिथोब सेथ' दोमो थैगोन आंबो थैगोन थुब्ला दानखावगोन आं मा खालिबो बुथारफैगोन आं नोंखौ मा खालिबो सिदा होनखाबाय आं दानबावबायसो साला हिनजावा बे र' अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय नङा होमबा ओमफ्रायहाय दायो बै हिनजावा 3000 बा 3000 थाखानि थाखाय एथ'ग्राब माबा बायजाबाय नामा लास्ट सिंब्रा 3000 थाखानि थाखाय गावनि बै माबाखौ बुंनाय माने फाननाय गावनि देहायारिखौ 3000 थाखायाव फानबाय आरो बियो ना 3000 राङावनो गावनि जवान माने गावाबो सासे संसार जानो जेनेबा हाबा जाबाय होननानै बुंदों जों खोनानो मोनदों गावनि माबाजों रावजोंनो नङा होमबा 3000 थाखानि थाखाय गावनि न'खरखौ दावराव दावसि खालामना लाबाय दिनैनि दिनाव नङा होमबा दिनै एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ बेनाव फन खालामनानै गोबां सोंबाय गोबां मिन्थिनो मोनबाय गोबां भिडिअ बा दङ नङा होमबा दिनै 3000 नि थाखाय गावबो गाव हाबा जानायखौबो न'खरखौबो बावगारलायलांबाय होमब्ला सोरबाया आरो सोरखौबा माने फासायनो बा सोरखौबा बेफोरबायदि बुंनोब्ला 10,000 5,000 होगोन होननानै बुङोब्लानो माने बै हिनजावा माने फासायबावगोन आरोखि दिनैनि दिनाव ओंखायनो हुसियार साबधान सोरबा बायजानोबो हागौ सोरबा सोरजोंबा हेबजानोबो हागौ फानजानोबो हागौ लोगोफोर हुसियार था ओंखायनो अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयाव फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय लाभ यू ऑल बाय बाय